हेलौ लोगोफोर, मा खालामदों? बयनिसिमबो गुड इभिनिं। लोगोफोर, आं दायो जायो मा जानो नागिरदों? ना फिथाइ बियो सोर सोर मिन्थियो खिन्थाहरलाय। आं माने दासो डिउटिनिफ्राय मोनफैखादों आरोना। ओमफ्राय मोनफैनानै आङो दुगैयाखैबो, ओमफ्राय बेखौ जाग्रोना लानोसै आरोना। गोबाव जाबाय लाबोना दोनफैनाया, नै एसे गाज्रि जालायलायबाय आरोना। टाइमखौनो मोना मानोना जानो टाइमानो थोलायलाया। ओमफ्राय आं बेखौ दा हाना लानोसै आरामनो। बिराद मोजां मोनो आं बेखौ जानो, खिन्थु दाम गोसा नालाय जानो हाया, बिराद दाम लायोना। माबायदि हागोन आं बेखौ? मोनबायलायबाय नै। सोर सोर जानानै मोजां मोनो बे फिथाइखौ? आंथ' बिराद मोजां मोनो, मानोना गोबावथार जाबाय इयो। थाइसे ए थाइसेल'नो 75 ना मा जाखादों, माने बिराद दाम लायो जोंनिथिंजाय मानोथाय। जिबो मोनफैनानै जिबो गानस्लायखायाखै, माने आङो जाग्रो जाखानोसै। माने नै जि मोजां खाना लाबाय आङो जारौरौनो।